बाभानिलारु मा होनदों नों फिल्मनि एक्ट्रेस जानो? शर्ट मुभिनि एक्ट्रेस जानो? औ एमाव राजा, आं शर्ट मुभियाव एक्ट्रेस गानो नागिरदों। आंखौ सानैसो प्रडिउसारफ्रा लिंहरगासिनो दं। मोना मानो दे? मानो मोना? गोदाव सोराव शर्ट भिडिअसफोराव मा फिल्म बानायनो नागिरदों नोंलाय? मोनजादोंना मोनलोङाखै नोंलाय? आं एक्ट्रेस जानो लुबैदों। जानो मोना। गावनि लुबैनाय बायदि खामानि मावनो मोना नामा आं? मोनो, होमबाबो शर्ट मुभिनि एक्ट्रेस जानो मोना नों। फुल मुभि एक्ट्रेसखौनो लायाबा आं शर्ट मुभियावनो जानोसै। आरो मानो शर्ट मुभियाव भिडिअ गालाबायनांगौ जाखोब्रा? मा मा खोनाबाय थायो ससियेल मिडियाव, मा मा ओंखारबाय थायो, नुवाखै नामा? भाइराल जानो गोसो जादों नामा नोंबो? औ, भाइराल जानो गोसो जादों, नाथाय गाज्रि नङा, मोजांनि थाखायसो। आच्छा, अब्लाबो नोङो शर्ट बड' मुभियाव नोङो आगान होनो मोना। लेथ्रा फाथ्रा नङा माथो। आं फिल्मनि एक्ट्रेस जाखागोन खि जाखागोन। आं गावनो प्रडिउसार जागोन, डाइरेक्टर जागोन, अब्ला नों एक्ट्रेस जानो हागोन। नोंबा माला जागोन? नेबानो जाबाय। नङाबा ब्रेकआप।